खुलुमबाय खिया जतन न आं तिनि सिनि थैनाय बबाग्रा महाराज वीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुरनि आचायमानि सालनारगै किसा कक्थाइसा थानि साबानो फैलानो बिनि आचायमानि सालंखा 28 तालटुक 1318 एबा 19 अगस्त 1908 एडी बिसिव ब आसाय ताकलाय हिंकाय 28 तालटुक 1433 एबा 19 अगस्त 2020 एडी बिसि जरा बेबागै बिनि आचायमानि बिसि उंखा 112 बिसि 112 बছর काखा बिनि आचायमानि साल जरा बनते किसी जामा सासेनाय बिजाबो मानमानो रगै बिनि आचायमानि जरा उंखा शुक्ल पक्ष अष्टमी तिथि ते महेंद्र जुग बाय अमृत जुग गोदालै तंजाक जरा हनै खरजाजाक दं महाय सालनो महाभारतनि श्री कृष्ण बासायो हनै बिजाबो सुजाक मतै सालताय जराव आसायनेर बर बेलायखायनो फानगोनां बेरायखिरि बांला को बायहांखाय वीरताय विक्रमशाली हनै औ जरानि राजा खरनि गनकसा सालांमानि कक बनरुगैनो बिनि बुमुनो फारनाय इंखा महाराजा वीर विक्रम माणिक्यनि बुसु राजा किशोर माणिक्य बाहादुर तामहनि फारका वीर विक्रम उंथुन नै बिनि बुसुनि बुमुनो फारि रेखा हेके फेबा ओ जराबो बबाग्रा हंकाय राधा किशोर माणिक्य तकमानि बफा वीरेंद्र किशोर काफ्रु युवराज बासायमानि सालनै सालथामनि उनाव तंथगै बेरायना हनै गासिबो थांफ्रु महाराज राधा किशोर माणिक्य मालखुंदेरावै थैखा हनै जों बिजाबो मानो आबोनि उनाव बोसला वीरेंद्र किशोर माणिक्य बबाग्रानि फजा याचाखा फिया बबो गबांगा दुगै बबाग्रा सावै मालांलिया 14 अगस्त 1923 एडी बिसिवनो ब थैखा बे थैमानि बिसिव बोसला वीर विक्रमनि अमर अंखा बेबागै 15 इयार्स बबाग्रा चारानि बिसिकायाखो आजाराव बबाग्रा चारानि हिंकाय 20 इयार्स कानानि नांफो हाके बिसिबा काया अ बिसिबानि बागै महारानी अरुंधति ब कुमार नवदीप चंद्रनो चेयरमैन संगै स्टेट काउंसिल खाविमारिखा स्टेट काउंसिल बिसिबा बरक तंखा तंमानि यागुलो 19 अगस्त 1928 बिसिवनो बिनि 20 इयार्स काखा फेबा बनो बबाग्रानि पजा सिमिसे या फारजाकसिव पांडा खायजागलिया जरा हमेनि बागै पांडा खायजाबुफुरो 19 जनवरी 1928 बिसिव से तेरती पांडा कटर खायजि बबाग्रानि पांडा खायजाकसु अमराव खाबिनि किसिसा आसायमानि उलो मुतु खुजनाय कथमारो जरा तो करिखा जरा किसिसा या फारजामनि बागै ताइ सानामु चंगो सायमालिया असु जरा सावैना मोनथाखिनो ताइसा हायना हाय जतननो खुलुमबाय क्या हामबाय।